आंनि नामा भुपेन बसुमतारी खासियाबारि बिसिडिसि दिनै बे मिडियानि गेजेरजों सारा बिटिसिनि रायजो राजाफोरनिसिम मोनसे गोजोननाय बा गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोनो सानदों। थ' आङो दिनै अफिसियेलि गोबाव सम बिजेपिआव सासे मावथि सोद्रोमा हिसाबै मावबोबाय थानायनि उनावहाय थांनाय 2018 मायथाइयावहाय 2018 मायथाइयावहाय आउट अफ स्टेटनि बिस्तारक त्रिपुरा बिस्तारक जाबोदोंमोन। बेनि उनाव आङो 2020नि इलेक्सननि उनावहाय एसटि मोर्चानि जमदुवार मण्डलनि प्रेसिडेन्ट जानानै आङो दायित्व मावबोदोंमोन। नाथाय दिनै आङो फैयै फैयै जोबथा समाव आङो अफिसियेलि बिपिएफ हान्जायाव जयनिं जाफैबाय माखासे एसटि सोद्रोमाफोरखौ लाफानानै। आरो फैबाय थानाय समाव जोङो एसटि हिसाबैहाय बिपिएफ हान्जाजों लोगो नांनानैनो बिपिएफ हान्जानि दारै खामानि मावनो रेडि जाबाय। आच्चा निस्सय बेथ' ढौआथ' जाबोदों आरो बिसेसके माने बावैसो समनिफ्राय रासिन जानो हमदों। मानोना गोबां मानसियानो बिजेपि दोलोखौ नागारनानै बिपिएफ दोलोआव हेफाजाब होगासिनो दं बा जगदान जागासिनो दङ। मानोना जोंनि सिगांनि बिजेपि दोलोनि माने जोंनि दानि प्रेसिडेन्ट बिथाङा माखासे एसटि माहारिफोरनि सायाव बेरेखा बाथ्राखौ बुंबोदों। जेरै मोनसे माबायावहाय नोङो ट्राइबेल बेल एन्ड ब्लक आरो सेक्रेटेरियेल काउन्सिल बे मोननै आयेन थानो हाया मोनसे जायगायावहाय। जोङो सरकाराव फैयोब्ला जोङो मोनसेखौ बोखारनानै मोनसेल' दोननायनि बेब'स्था खालामगोन। नाथाय बिथाङा बेखौ गोरोन्थि बुंदों। गमामायैनो बिसोरो फैयोब्ला मावनोबो हागौ। नाथाय बेखौ मावफुङोब्ला थारैनो बर' हारिनि थाखाय बा राभा गार' जायफ्रा एसटि सोद्रोमा हिसाबै सिनायथि मोननाय नैबे बिटिसिआव सेक्रेटेरियेलाव बिसोरनि थाखाय बिराद गिदिर मोनसे खहा जागोन। लोगोसे फिउचारसिम जोंनि फिसा फिसौआबो खहायावनो गोदोसोनानै थानांगोन। बेथ' निस्सय जेरै जोंनि हमनानै लादो नोङो बारग' आफादगिरि रायजिकनि माने स्टेटनि एसटि मोर्चानि आफादगिरि शिबनाथ ब्रह्म बिथां दिनैनि दिनाव बेखौबो रायखांनांगौ जानानै फैगोन। बिथाङा जोंनि हमनानै लादो बिटिसिनि बयनिफ्रायबो गिबिसिन बर'नि मादाव गोजौ लेभेलाव बिजेपिआव खामानि मावबोनाय बिथांमोन। बिथाङा जथेस्थ' साननो हनो हानाय मानसि। बिथाङा जोंखौ गोबाव समनिफ्राय दैदेनबोदोंमोन। बिथाङा एसेबां गोजौ जायगायाव सहैनानैबो दिनै बिजेपिखौ नागारनानै बिपिएफ हान्जायाव हाबनांगौनि बायध'था जादों। बेनि माखासे रिजनफोर थानो हागौ मानो हागौ। बिथाङा जोंखौ दिनैसिमबो जगाजग खालामनो नायो। नाथाय गुबुन माखासे जायफोर राजनितिकआव दैदेनगिरि बिथांमोन नाथाय बिसोरो बेफोरबायदि माबानायबो एफाराब जों नुवाखै बा बिसोरनि हेफाजाबबो मोनाखै। जोङो भबिष्यतआव जोङो माबा मोनसे मावनो थाङोब्ला जोङो गोजौ लेभेलाव बर'फोर गैयाब्ला जोङो खालि पार्टिखौल' सापर्ट खालामबाय थानानै मा मावहैनो हानो। गोजौ लेभेलाव जोंहा मावग्राबो थानांगोन।